खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गादां मिथिनो नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय बराय फिनबाय आरो दिनैहाय बिजनेसाव नागिरदों जोङो न' गोदान बानायनायनि थिं लायनो आरो थिं ओमफ्राय लोगोसे टाइल्स ओमफ्राय आं माबायाव बे पकेट रुम बायदि बानायदोंना गेजेराव बेयाव टाइल्स होनो नागिरदों ओंखाम संग्रायाव ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संगासिनो आरो आं दानो बे मैथ्रु बिबारखौ बाथोन देनोसै आं मैथ्रु बिबार बाथोन बिराद गोथाव मोनो फोथ' बिदिब्ला नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंब्ला नायलांबाय थादो ना मा होनो चलो एकदम मोखानानै बुगाजोब्बाय बेबायदिनो नानिखौबो जास्रांबाय नानिखौ नोङो एकदम गोजां बोथोरनि मेकआप आरो बेयो एकदम खाख्लुब सुलायनानै एकदम भिडिअ लाबाय आरो आं दिनै एकदम बिराद खुवा खुदोंना दिनै नायलांबाय थादो भिडिअखौ ना मा होनो थ'दो बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो जामायजो बियाइमोन नोंथांमोना आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट शेयार फाल्ला खालामना होदो दे शेयार फाल्ला एकदम दादा खालामना होलाबायदो दे नायनो दे सानसे एकदम हाथायाबो खेरखंस्रो दंबायो बायदि दाउदै जोंनाव बाख्रियावसो दैलायबावो र' बाख्रियाव हानदों नै आइया ओरै दैब्रिखौबो हानबाय दैबा आयौ र' लासै लासै थरसे थरसे दाउदैयाबो जि साइज साइजथारनि टिं टिं अन्थाव दाउदैया दाउआनो बाख्रि ट्रेक्टरसा अबावबासो दैलाबायो नै बेखौ एवना होनोसै आं फिसाजोफोरनो साराया जानबाय आयौ गोलैदो ओरै ओंखाम संबाय कुकारनि अबस्थायानो मानसियाबो खामब्रेक जाहांबाय कुकारफ्राबो खामब्रेक जाहांजोब्बाय आरो ओंखारखांबाय देलायखांबाय जाबा दाजा थांसैलै बिजिनि नै न'आ जाहांबाय नालाय बिदिनो थिं लायनोसै आरो थिं टाइल्स लाना फैनोसै फैदा दाबो जाया नामा बिथाङाबो थांगोन आरो बिथाङाबो मबाइला लाबो मा बाल बायदि जाबाय थायो एक्टर बायदि देलायलायनानैलाय बा देन्जारसो नाहरलायबावलाय आसोला होननाय सानसै ओरैनो होननाय मालायफोरनि बेगाव मा थायोनि आंना बिदिसो थायो लिपस्टिक आल्था फै मोनफैबाय बिजनि नोंथाङा बिजनियाव फैदोंमोन नामा इदि होनदों मा होनदों मा रागा जायो ना मा रागा जायो नायलायालै टाइल्सखौ इयाव नायनो ना मानो ओइलाय इयावसो दा टाइल्सआ ओइ दखाना देन्जारसो माराम खाजोबनाय आरोखि ओरैबायदि सिङाव गोजा आरो दखानाबो ओमफ्राय मारामसो जि पेकेट सोनानै होयो जोंनि माबानि मानसि दंबावासो बेलेगसो ओइलाय इदिखौ लानांगौ नै बेखौ फसायबाय आरो आं दिदि देखायदों बेखौ फसायबाय आरो बिबार गोनांखाय गेजेराव मोजां नुगोन नालाय ओंखायनो बेखौ लानोसै नामा माबायदि नुदों खोन्थादो मोजां नुदोंथ' माबायदि नुदों जामायजोमोन खोन्थादो होनदो मोजां नुदों ना लाबाय नैबेखौ ओमफ्राय नैबेखौ लाबाय आरो नैबेखौ माबायदि नुदों मालाय सानसो गारदों बा नोंसोरसै ओरै गिदिर आरोखि हलसेल हरो नो ओंखायनो नोङो बेखौनो हरबाय खबाइखौ नामा मिथिला आरोखि लागायनोसै न' लुनायावबो जि फैसा आयु दंफां गोरान बिलाइ सिरिनाय हायाखौ होनथारालै इयो रोगाग्रा फानो दा माबानाय खेबनाय मेजेमबावसो हाजिराफ्रा खै थाखानि हाजिरा दादा होननाय सानसै न' दोनबाय आरो थिं नायबावनोसै एबार थिंखौ बबेथिं नायगोन हा हलसेलाव नायनांगौलै बाय फुरा पेटिं आइनै गाखोनोसै आं दा अबावबा थालांगारगोनलै आं बिराद उल्था गाखोनो बायो दिनैसो फार्स्ट टाइमहाय मासे खना खनला
ইমান ভিতৰত নিচিনা আছে না নাজানো চিঙৰ চাবলৈ ভিতৰত ভিতৰত দোকান একদম চিঙৰ দোকান আৰু এতিয়া যাহেনছি যাম Manda? Baba bisni main nang layar sini pergi Mansra golo-golo na bulan sini jing nang lain aku Ngopo nang lain siapa ya nang lain siapa nih coba Coba mau tunggu cari Salang baik bodo boni saji kita gimana Gue yang ngapain sih injur kan sih lawang nas halang bah tiga kan sih kok kulap camun namanya itu pun udah kak Rusta tuh sih mau rusta kan hul lali ikulan naik itu kini kare kaba itu senta se kesur Ay, ini jabai जोंहानो खालामगासिनो ओइ दरजाखौ साब मारलायबावसो आरोखि देनजारसो फिसाजो फैहरदों एकदम नांलायबाय आं दिनै माबाजों थिं फानग्रा मेनेजारजों एकदम 24 थाखाखौनो खम खालामाब्रा ओमफ्राय आंबो 24 थाखा खम खालामाबा आंबो लाङा बेबो हरा बिदि जाबाय थारैनो 24 थाखा खम मोनबाय एसे फाग्लायलाय बिसोरो फैनो हादे रावबो दखाननि माबाखौ दा एकदम बुरिबाथार फैथारनो हादे रावबो बिराद बुरिबा बेनि दखानिया जोंनि बिजनिनि ट्रेन स्टेसन माबायाव जोंनि गारि गाखोनो बारै बारसोनानै गाखोयो आरो एकदम बिजनि स्टेसन हौवाया दा रागा जालायगोन आरोखि जेराव मेरावनो माबा लायो होननानै हायथ' लायबा बसो लानांगौ जेराव मेरावनो लानो होननानैथ' मारिबाय दे जि थाखो गाखोलायनांगौ आरो एकदम बोरैबा मोनोमोन ग्रं दा जेबो मोनला हाय मेंलायो माथो बेखौनो गाखोनो हायाबा हाजोखौ बोरै गाखोनो हागोनलै नै जाहैबाय अभार ब्रिज हायदै न'आव मोनफैना ओंखाम जाबाय ने ओंखामा ना खर' ना लानजाय ओंखाम ओमफ्राय ओंखामखौ एसेल' जानांगौ नालाय एसेल' जाबाय आरो एसे ओमफ्राय थारुन ओंख्रि आरो जानोसैलाय बयलार बेदर गोदादों बिथाङा बिगुर मोदोम लगायनानै बेफोरबायदिखौसो जानांगौ बर'फ्रा दहाय बिजनिफ्राय लाबोफानाय बेखौ देखायजोब सेंग्रा बायदि लाजिफ्लालायो दुगागा जांखागुरिनि हिनजाव मोनलायनानै हिनजावालाय न'आवनो दं नायलै नैबे आंनि बियाय नायदो एसे बियाय ओरै